Hello guys, welcome to my channel. आं दिनै माने just workout खालामबायदों full body workout. So आङो माने first गिबि स्टेपनिफ्राय जोबनायसिम खालामगोन. So नायदो नोंथांमोना बोरै जायो जाया. And बे भिडिअ जाबाय आंनि दिनैनि आंनि चेनेलनि फार्स्ट भिडिअ जागोन. So प्लिज नोंथांमोना लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, and सोरबा जुदि इन्टारेस्ट दंबा माने बे बेलखौ थुनानै हो जाहाथे आं माने जिखिनि फिउचारावहाय गोदान भिडिअखौ खालामगोन बेखौ नोंथांमोना माने गिबि गिबियावनो मोनो आरो स' फैदो जागायनोसै I'm losing myself tonight. Losing myself, I'm losing myself tonight. With your love, with your love, I'm losing myself, I'm losing myself, I'm losing myself tonight. Losing myself, I'm losing myself tonight. With your love, I'm losing myself. I'm losing myself, I'm losing myself tonight. Losing myself, I'm losing myself tonight. With your love, with your love, I'm losing myself. With your love, with your love, I'm losing myself.
too. आसा खालामो नोंथांमोना बेखिनि वर्कआउट स्टेपखौ खालामनानै मोजां मोनगोन एन्ड बेखिनि वर्कआउटआ अनलि बिगिनार्सफोरनि थाखायल' स' आंबो सासे बिगिनार्ससो आंबो दासो सोलोंहांदों आङो खुनु इन्टारमिडियेट ट्रेनार नङा आङो एडभान्स ट्रेनार नङा जास्ट आङो सोलोंजेनदों एन्ड जिखिनि सोलोंदों आङो स' बेखिनि सोलोंनायखौ नोंथांमोननो फोरमायथिनानै होनो सानदों आंबो बिगिनार्ससो आंबो सोलोंहांदों एन्ड आं जिखिनिखौ सोलोंदों बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायथिनानै होनो सानदों जाहाथे नोंथांमोना बे लकडाउननि समाव न'आव ओरैनो थाया बयबो माबा नङा माबा मोनसे खामानियाव बेस्थ' थायो एन्ड बे लकडाउननि समखौ मोजाङैनो मोजां हगारहरदों एन्ड हायोब्ला नोंथांमोनखौ आं गासैखौबो मोनसे रिकुवेस्ट खालामगोन जे लकडाउननि समाव रावबो ओरैनो थाया जेन माने समखौ ओरैनो हगारहरा जेन मानोना जेब्ला जों न' ओरैनो थानो हमो अब्ला जोंनि फिजिकेलि उइक जालाङो एन्ड फिजिकेलि उइक जाब्ला जोंनि मेन्टेलिबो उइक जालाङो स' मेन्टेलि उइक जाब्ला जों माने लासै लासैनो डिप्रेसनाव गोग्लैनो हमो आरो एन्ड जोबथारनायाव आं गासैखौबो रिकुवेस्ट खालामनो सानदों जे दिनैनि बे भिडिअ जाबाय आंनि फार्स्ट भिडिअ जागोन स' हायोब्ला नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हायोब्ला शेयार खालाम एन्ड बै गाहायाव थानाय साबस्क्राइबारनि जिङाव थानाय बेल आइकन दङ मोनसे बेखौ क्लिक खालामनानै हो जाहाथे नोंथांमोना आं जिखिनि भिडिअ आपल'ड खालामो बेखौ माने नोंथांमोना भिडिअ नुनो मोनो स' गोजोननाय थाबाय रायजोफोर लोगोफोर बिदा फंबाय बिनानावमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक इउ स' माच दे हाबाय दे